आं दै सान्थि सारबाय जेला नोङो मास मोनसेयावनो कररपति थाखा फैसा दांथ्र'नो हालाय जासिगोन माने जों गोजाननिफ्रायसो डिप्ल'मा लानानै फैनाय नालाय जों गोरलै गोरलाम फुजारि नङाथ' फिसा आरो आं नोंनो मोनसे बिबार होलांसै बे बिबारखौ जोथोनै दोनदो फिसा खिन्थु सेवनो मोना दै जै बिबारा सेवबाथाय खिन्थु गलामसिनसो जागोन आं हले बेखौ बुंखाबाय दै फिसा न नंगौना नङाब्रा होद फाग्लाफोरजों बिसासबो गैयालै दा हराब्लाबो बायदिसिना साव होदला लांनो हागौलै दोद हरनोसैलां न' बाबा जागोन फिसा जागोन फिसा दुदु थांसै फाग्ला बे बिबाराखै सेवा जाबाय बायलै दाबो नै एसे सेवखानायसो बिबारा सानसेनि सिरि सानसेनि सेवो बोरै बे थाबाय थादों जाखो थोस मैलो गैथारै खोथा बुंलांबायलै नंगौना नङा जाखोब्रा दिनै ना हाजिरा जाबायलै औ थांसै